Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गेम सेलेक्ट चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। मैया आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन मोनाबिलियावहाय जा फुंबिलि नार्जारी बिनानाव जाय क्लास 4 आव फरायदोंमोन दा बिथांखौ रेप खालामदों होननानै न'खरनिफ्राय दाबि खालामदों आरो गामिफ्रा पुलिसआ थांदोंमोन। बिनि उनाव बै सुबुंखौ लानानै निरन मुसाहारि जाय रेप खालामग्रा दुथां आखुनि सेंग्राखौ लानानै बिथाङा 23 बोसोर जाबाय होनना बुंदों। बिथाङा बिसमुरिनि होननानै बे बाथ्राखौ मिथिदों। गेवलां अर्गेनिक फार्माव खामानिखौ मावोमोन होननानै मिथिनो मोनदों। दा बिथांखौ लानानै पुलिसआ नायदिंहैबावबाय आरोबाव फिन खेबसेबाव बिथांखौ नायदिंखांनायनि उनावहाय रायजो राजाजों लानानै नायदिंबाय, बिनि गेजेराव बिथांखौ लानानै नायदिंबाय आरो बिथाङा बबाव गाव जि जाथाय खालामदों बे जाथायखौ खिन्थानानै होबाय। ओमफ्राय बिनि गेजेराव पुलिसफोरा बेखौ खानानै दा जेलाव दोनबाय। दा बे बाथ्राखौ फोरमायहरदों। बिथांनि सावगारिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव होनि। नैबे बिथाङानो निरन मुसाहारि आरो बिथाङानो बे उन्दै बैसो गथ' जाय क्लास 4 आव फरायदोंमोन बे गथ'खौ रेप खालामदों गोजोर एसेबां दुथां आखुनि सुबुं। खायसे सुबुंफ्राथ' आथोननि बेसादखौनो हास'नानै होनांगौ, खायसे सुबुंफ्रा मानसिखौनो बुथारखानांगौ बायदि कमेन्ट होदों मैया जेब्ला जों आपल'ड खालामदोंमोन। स' बिनिखायनो जों बुङो बयबो रायजो राजाफ्रा मोनसे दाबि जे जाय रेप खालाममारदों बिथाङा जुदि खालाममारदोंब्ला बिथांखौ साजा होनांगौ आरो बिथांनि साजाया ओरैबायदि जानांगौ रायजो राजाफ्रा गोसोआव गोग्लैनाय जाहाथे जाय सेंग्राफोर बा सोरबा हौवाफोरानो जाया मानो सोरबाफोर सोरनिबा सायाव सोरनिबा देहानि सायाव बेबायदि रेप खालामनायनि जुदि थांखि सानदोंब्ला बै थांखि जे लानो नागिरनाय बै खालामनो नागिरनाय बे जाहाथे बिथाङा गिनानैनो फावसायखायो। स' बिनिखायनो आं मोनसे बाथ्रा बुंबावदोंमोन लास्ट एन्डिंआवहाय बैफोर गथ' गथाय जायफोरनि आखल आखुआ गाज्रि जादों बिथांमोननि मेन रल बिथांमोनखौ सोलायनो हागोनानो जाबाय बिमा बिफा। आं अलवेज बुंबाय थागोन बेनो जाबाय बिमा बिफा। सोरबा सासे सुबुङा बुंनो थाङोब्ला मास्टारानो बुंनो थाङोब्ला अब्ला मास्टारखौनो फिन होफिनबावो नोंनि जायाखै आंनि बिमा बिफानि खामानि जादों। स' बिनि फिननायखौ रिप्लाइ होनो हाफिननायानो अनलि वान दं, बेयो जाबाय फेमिलि, बेनो जाबाय बिमा बिफा। स' बिमा बिफाया जुदि बेयावहाय मोजां बाथ्रायै गावनि फिसालाखौ जुदि बुजायनो हायोब्ला अब्ला बिथांमोननि जे साननाय हनाय थिंकिं जे थट बे सोलायनो हागौ आसा खालामो। खुलुमबाय, जय बर' हारिनि जय, थेंक इउ।